खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेनि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 11 मार्च 2026 मायथाइ एबा 22 फागुन दान 1432 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै गोदान खाबुफोर लानानै फैगोन। खामानियाव दावगानायखौ नुनो मोनगोन। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जानायनि जाथावना दं। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर थानो हागौ। लोगोफोरा हेफाजाब होगोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। दावबायनाया मुलाम्फा लाबोनो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। फोथायथि बांगोन। मोनसे मोजां सानस्रि लाखि। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। बृषभ राशि। दिनै धैर्य आरो गियानजों खामानि माव। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जानो हागौ। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोदान रां थिसननाया मुलाम्फा गोनां फोरमान जानो हागौ। फालांगियाव जौगागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। दावबायनायनि खाबु मोननो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। गोसोआ खुसि थागोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गाब। मिथुन राशि। दिनै सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। गोदान बिथांखिफोरनि सायाव खामानि मावनाया जागायनो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि इसारा थानो हागौ। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। लोगोफोरजों लोगो हमज्लायनाया जाथावना। न'नि आबहावाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। दावबायनायनि खाबु दं। गोदान बिबानफोर फैनो हागौ। फोथायथि बांगोन। गोसोआ खुसि जागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा नखरनि सुबुंफोरजों मोजां सम हगारगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि इसारा थानो हागौ। हा एबा सम्पथिजों सोमोन्दो गोनां खामानिफोरा जानो हागौ। बिमा-बिफानिफ्राय बोर मोनगोन। फालांगिया मुलाम्फा जागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। दावबायनाया मोजां फिथाइ होनो हागौ। सावस्रिया मोजांसिन जागोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोसोआ सिरि जागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै फोथायथिजों खामानि माव। जिउ राहायाव दावगानायनि खाबुफोर सोमजिनो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखराव सुखु गोजोन थागोन। मददआ लोगोफोरनिफ्राय फैगोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। समाजारि मान सन्माना बांगोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा मोनसे गोदान सिनायथि मोननो हागौ। गोसोआ खुसि थागोन। साना जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गाब। कन्या राशि। दिनै खस्थ'नि गेजेरजों मोजां फिथाइ मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर सोमजिनो हागौ। नखरनि हेफाजाब मोनगोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि जागायनो हागौ। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। बाहागोदारिनि गेजेरजों मुलाम्फा जानो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। दावबायनाया मोजां जानो हागौ। समाजारि मान सन्माना बांगोन। फोथायथि बांगोन। समा मोजां जागोन। साना मुलाम्फा गोनां जागोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि दिनै समानथि लाखिनाया गोनांथार। रांखान्थियारि हालोदा साबसिन जानो हागौ। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोदै गोदै जागोन। रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। दावबायनायनि खाबु मोननो हागौ। गोदान बिबानफोर फैनो हागौ। आद्रा थानाय रांखौ मोनगोन। समाजारि मान सन्माना बांगोन। गोसोआ खुसि थागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि दिनै साहस आरो धैर्यजों खामानि माव। जिउ राहायाव दावगानायनि नेरसोन दं। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन आरो सुखु गोजोन थागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। दावबायनाया मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजांसिन थागोन। थाखुमानाय सुथुरफोरनि सायाव देरहासारनाय जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। समा नोंथांनि फारसे थागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि दिनै नोंथाङा खाफालनि हेफाजाब मोनगोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंसारगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर सोमजिनो हागौ। फरायसाफोरनि थाखाय समा साबजाथाव जागोन। नोंथाङा गेदेरफोरनि बोर मोनगोन। दावबायनायनि खाबुफोर थानो हागौ। नखराव गोजोन थागोन। नोंथाङा मोनसे गोदान खामानि जागायनो हागोन। सावस्रिया मोजां जागोन। आद्रा थानाय रांखौ मोनगोन। फोथायथि बांगोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि दिनै खस्थ'नि गेजेरजों जाफुंसार जानायनि जाथावना दं। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर ओंखारगोन। साख्रिनि दिदोमथि सोलिबाय थागोन। नखराव गोजोन थागोन। साननानै रां खाथाय। फालांगियाव मुलाम्फा जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मान सन्माना बांगोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। समा मोजां जागोन। साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि दिनै गोदान खाबुफोर ओंखारगोन। रांखावरियारि मुलाम्फानि इसारा दं। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोजोनथाव जागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनाया जागायजेनगोन। समाजारि बिथिङाव मान आरो सिनायथिया बांगोन। दावबायनाया गाहाम जागोन। सावस्रिया मोजां थागोन। हरखाब मुलाम्फा जानो हागौ। गोसोआ खुसि जागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 20 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। मीन राशि दिनै गोसोआ सिरि आरो समानथि थागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखरनि हेफाजाब मोनगोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। गोजाम जेंनाया सुस्रांजागोन। खुसिया गथ'फोरनिफ्राय फैगोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। मोनसे गोदान खाबु सोमजिनो हागौ। गावजों गाव फोथायनाया बांगोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।